खुलुमबाय स्टुडियोआव दासिम साहारि दिनै अदालगुरियाव दिपेन बर'आ नेमखान्थि बायदि एबसुनि आफादगिरि मासिनिफ्राय बिबान एंगारबाय। थांनाय 25 बोसोर एबसुआव थानानै खामानि मावबोनाय आरो बर' हारिनि गासै जौगाखांनायनि थाखाय खामानि मावबोनाय बिथां गेदेमा दैदेनगिरिया दिनै आफादगिरि बिबाननिफ्राय बिदाय लाबाय। मख'नो गोनांदि एबसुनिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव दिपेन बर'आ राजखान्थियारि फोथाराव रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थिरांथा लादों आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोआव हाबगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिपेन बर' बिथाङा अदालगुरि बिधानसभा बियाबनि थाखाय इउपिपिएलनि बिजाथि जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिथां दिपेन बर'आ बुंथियोदि थांनाय 25 बोसोरनिफ्रायनो माहारियारि आफादनि थाखाय बावसोमनानै बिथाङा गावनि साख्रिखौबो नागारदोंमोन आरो दा बिथाङा फिन राजखान्थि फोथाराव सुबुंफोरखौ सिबिनायनि थाखाय फैगासिनो दं, जायनि थाखाय बिथांखौ बयनिबो हेफाजाब आरो गोनांथि जागोन होननानै बुंथियो। बिथाङा एबसुनि प्लेटफर्मआव थानाय समाव जाय खामानिखौ मावनो हायाखैमोन बे खामानिखौ राजखान्थि फोथाराव मावफुंगोन होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ बुंबावदोंदि बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ थाबैनो खौसे खालामगोन होनना खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदों। 2001 मायथाइनिफ्राय दिनै 2026 25 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि सिङाव थानानै साहस आरो जातीयताबाद जाति सत्तानि मोनसे आदर्शखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ लानानै बर' माहारि सिबिनायनि थाखाय हारिनि थैनाय थांनाय खैफोद आफोदनि समाव गसंथानानै हारि दानायनि थाखाय आङो हाबा मावबोबाय आरो फैयै फैयै दिनै आङो बिदाय लानो थाखाय थिरां खालामबाय। दिनै CWCनि बे मेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि CWC आंखौ बिदाय होगोन आरो गोदान इनचार्ज आफादगिरि हिसाबै सानै लेङाइ आफादगिरिनि सासे बिथांखौ जोङो दिनै दायित्व होगोन आरो हाउसआव जों सावरायनानै संबिधानाव लिरनाय बायदि इनचार्ज प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो फैबाय थानाय 1 बोसोरनि थाखाय बिबान होगोन। गोलाव समनि हाबा मावनायाव गोबां सेक्रिफाइस गोबां बेबायदि थासारि थांबाय, गोबां चेलेन्जेस 2001 सनाव गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआव आरो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बस लिस्टआव बिबान लानानै हाबा मावनो खाबु मोनदोंमोन। 2005 सनाव मसलपुर कनफारेन्सआव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै लोगो नङा सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै खामानि मावनो सुबिदा मोनदोंमोन आरो सोलोंथाइ बोसोर गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि सारा आसाम नाङै एडुकेशननि मोनसे रिभलिउसन लाबोनायनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोनदोंमोन। 2300 किल'मिटार साइकेल जात्रा रेलि खालामदोंमोन, गामि गामि मबिलाइज खालामदोंमोन। फैयै फैयै 2009 आरो 11 बोसोरनै बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आंखौ बिबान होदों आरो बे बिबान होनायनि गेजेरजों दरं उदालगुरि जि मोनसे कनफ्लिक्ट जि रायट जादोंमोन सान्थि गायसननायनि थाखाय आं हाबा मावदों। 2015 आरो 20 नि गेजेराव लोगो आफादगिरि हिसाबै आंखौ बिबान होदों आरो 2020 गोजोन गोरोबथायाव बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों NDFB UBPO ज' थानानै जोङो सुक्ति खालामनायाव बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों। 2020 निफ्राय जागायनानै 2026 मोनथाम टार्म एबसुनि आफादगिरि महरै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादा आंनो जि मोनसे मान मर्यादा खामानि मावनो थाखाय स्कप होबाय, बिनि गेजेरजों बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि गेजेरजों राष्ट्रीय आन्तराष्ट्रीय पर्यायाव बर' माहारिनि कालचार जोंनि आइडेन्टिटिखौ गायसननाय आरो बड'फाखौ बुहुमनि सासे ग्रेटेस्ट जोंनि आदर्शनि लिडार हिसाबै गायसननांगौनि थाखाय नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि आखाइजों गोदान दिल्लीयाव लामा बेखेवनाय मुर्ति गायसननाय, नखर मन्त्रि बिथांखौ बड'फानि जोनोम जायगा दतमायाव लाबोनानै जोंनि कनफारेन्सआव चिफ गेस्ट बानायनाय, बागुरुम्बा दोहौआव जोङो मदद होनाय, GI टेग 21 आइटेमाव मदद होनाय, बेबायदि माखासे गोबां हिस्टरिकेल स्टेप्सफोरखौ लानो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो हाबा मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन। बे गासै हाबाफारिनि थाखाय बर' हारिनिसिम आंनि जि सुख'हायै जि दाहार बे दाहारा थागोन। फैबाय थानाय समाव बे दाहारनि बिनिमयखौ होनो थाखाय आं नाजागोन आरो जातीयताबाद हारि सिबिनाय हारिनि जेंना सुस्रांनायानो आंनि प्रधान लक्ष्य, माहारिखौ सिबिनाया आंनि गुबै मोन्थोर आरो बड'फानि आदर्शखौ लानानै आं जेब्लाबो हाबा मावलांगोन। बेखायनो आङो मेङाखै
मेंनायनि बाथ्रा गैया मोनसे महत आरो महान उद्देश्य लानानै एबसुखौ दिनै जेबायदि आवगायबोबाय आरो बे एबसुनि मजियानिफ्राय बिदाय लानो थाखाय आङो साखाफारा जादों आबेगिक जादों दुखु मोनदों आंनि मावथि बिथांमोनाबो आबेगिक जादों बे आबेगिकआ थारैनो माने जास्टिफाइड किन्तु जोङो कठोर चेलेन्जखौबो नेवसिनानै उननि स्टेपखौ जों लानो गोनां जायो आरो बेखायनो फैबाय थानाय समाव सामाजिक भाबै राजनीतिक भाबै हाबा मावलांनो थाखाय आं थिरां खालामबाय आरो प्रधान लक्ष्यआ जागोन जे गहपुरसिम सिमा बारायनांगौ गामि थिसननांगौ 125 एमेन्डमेन्ट बिल पास खालामनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन काउन्सिल आरो स्टेटनि गेजेरजों खालामनांगौ एनडिबिनि जेंना जेंसिखौ जिखिनि दंबावो रन्जन दैमारि मानगोनां बिथांमोनखौ दिहुननानै लाबोनाय बिथांजों आं दाख्लैबो सावरायदों आरो आद्रा थानाय जिखिनि खामानि दं बेखौ सुस्रांनांगौ उदालगुरि जिल्लायाव क'क्राझार जिल्लायाव जेरै जादों गुबुन गुबुन जिल्लायाव जेरै जादों मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल चिफ मिनिस्टारा दाबि खालामनाय बायदि जोंनि दाबिखौ मानिनानै बिथाङा गायसननो थाखाय 27 खोथा होदों उदालगुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेखौ जों मावफुंनांगौ उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनांगौ इन्जिनियारिं कलेज उदालगुरियाव गायसनबाय बेखौ बेखेवनांगौ NIT ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास बायदिसिना जिखिनि जोंनि मोननांगौ अधिकारफोर दङ बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो बिथिंखौ 100% मावफुंनायजों लोगोसे समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय रावखौबो धोरोम बासियालासे रावखौबो हारि बासियालासे राव बिथिङाव रावखौबो बासियालासे इकुवेलिटिनि आधाराव बयनिबो प्रटेक्शन आरो बयनिबो डेभेलपमेन्टनि थाखाय हाबा मावनायानो आंनि प्रधान लक्ष्य आं बेखिनिखौनो बुंबाय बे आबेगनि मुहुर्तआव बर' रायजो राजानिसिम आरो एबसुनि साफ्रोमबो मेंनो रोङै मावथिनिसिम आंनि गोथार सिबिनाय आरो खुलुमनायखौ फिन खेबसेबाव आं बावहरबाय गोजोन्थों